बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 19 डिसेम्बर 2021 बाराया रबिबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुग फरायसालिमा खालामनो थिरांथा लाबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपिनि जुथाइ सोरखारनि 1 बोसोर आबुं जानायखौ मैया क'क्राझाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय सानखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैना बे थिरांथाखौ फोसावनानै होदों। जेराव बिथाङा फोसावनानै होनाय बायदिब्ला क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुग फरायसालिमासिम खालामनो थिरांथा लानाय जाबाय होनना फोरमायथिदों। बिथांनि बे थिरांथा लानायखौ दिनै क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलिफोरा रबिबारनि समावबो फैनानै रंजानायजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावहरदों। दासान्दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायनाया सोलिगासिनो। बे समाव आं मानो खारनो बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव गोदानै जोनोम मोननाय इउएलएबिनि गायसनगिरि एम बाथा बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि सान्थि सुक्ति जालांनाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सावरायलायनाया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दासिमाव मोजाङै सावरायलायनाया सोलिगासिनो दङ आरो बे सावरायलायनाया फाइनाल जायागारा। आं मानो खारनो बे बाथ्राखौ बुंथिदों दिनै एम बाथा बिथाङा। गुबुन फारसेथिं एम बाथा बिथाङा आथिखालाव गावसोर थानाय जायगायाव जानाय लोंनायनि थासारिनि सायावबो बिथाङा बुंथिनानै होदों। जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला गावसोरनि जानाय आदारखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो सिगाङाव हरनो लादोंमोन। नाथाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनो जानाय आदारनि खरसाफोरखौ होगोन होननानै लादों आरो बे हिसाबै बिथां प्रमदआ बिथांमोननि जानाय आदारनि थाखाय 1 लाख राङै खेबथामै होखांबाय होनना एम बाथा बिथाङा मिथिहोनायजों लोगोसे प्रमद बर' बिथाङा बिनि उनाव एबा दासिम जानायनि थाखाय जेबो खौरां लाफैफिनाखै होननानैबो मिथिहोदों एम बाथा बिथाङा। दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों एबसु आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै दिसपुरनि जनता भवननि चिफ मिनिस्टार कनफारेन्स हलाव सावरायलायनाय हाबाफारि लादों। मोनथिनो मोननायाव बे सावरायलायनायाव गोदोनिफ्राय दिनैसिम नुजाबोनाय गासैबो जेंनाफोरखौ एबा जायखौ आसाम सोरखारा सुस्रांनो हाथावना बैफोरखौ आबुङै खेबसेयैनो सुस्रांनांगौनि थाखाय एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै मोन 33 दाबिफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे गोसोखां बिलाइखौ गथायनानै होनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', सोलोंथाइ आरो डब्लिउपिटि मिनिस्टार डक्टर रनज पेगु आरो आसामनि मन्थ्रि अशोक सिंहाल बिथांमोनजों लोगोसेनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बोसोनगिरि खुंग्रा सोरगियारि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, नेहाथारि निजोम बसुमतारी, रंगिना बसुमतारी, बिरदाव बर' आरो गुबुन गुबुन बिफानाव थानाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। 100 सावथुनाव नेशनेल बान्था मोननो हानाय अम प्रकाश केरकाटारि बिथांखौ गबर्धना एबसु आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय मान बावनाय जादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय देखियाजानि गामिनि थागिरि आरो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश केरकाटारि बिथाङा आसामजों लोगोसे बर' हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। मोनथिनो मोननायाव मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि गबर्धना दखरा आफादनि 24थि जथुमा आरो बर' थुनलाइ आफादनि 17थि जथुमाखौ लोब्बा लानानै खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश बिथांनो मान बावनाय जादों। गुबुन फारसेथिं मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश केरकाटारिया मान बिलाइ आजावखांनायनि उनाव बिथाङा फोरमायोदि गाव फाव दिन्थिनाय सिजौ मुंनि बर' सावथुना माहारियारि हारिमायारि माखासे बान्थाखौ मोननो हादों। जेराव बावैसो सान सिगां गवायाव खुंफुंजानाय हारिमायारि सावथुन फोरबोआवबो सिजौ सावथुना सायख'जादों। बिनि थाखाय बिथाङा गावनि जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। गुबुन खौराङाव फैदो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि जालांनाय बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा बायदियै बिटिआर ओनसोलाव गामि सोसननाय आरो गामि दानख'नायनि सायाव खामानि मावनो थाखाय दानानै होजानाय बाउन्डारि कमिसननि आगुनि मासिगिरि बिपि बार्माया रुंसारि जानायनि उनाव फिन गोदानै डक्टर आशिष कुमार भुटानीखौ बाउन्डारि कमिसननि मासिगिरि महरै थिसनफिननाय जाबाय। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोदों।
चिरां जिल्लायाव मटर गारि सालायनायनि आयेनखौ नेवसिग्राफोरनि हेंथायै हान्थामेला बिफान आरो पुलिसा सिग्रोमनायनि हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बासुगाव सहराव जिल्ला हान्था मेला बिफाना जायगानि पुलिसनि हेफाजाबाव बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे सिग्रोमनाय हाबाफारियाव गुबैयै हेलमेट गैयै आरो कार सालायगिरिफोरा रैखाथि बेल्ट बाहायै बेफोरनि सायाव गोख्रोङै सिग्रोमनानै जुरिमाना लानाय जादों आरो मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला बासुगाव सहराव मटर गारि आयेन फेलें खालामनानै गारि सालायनायाव 100निख्रुइ बांसिन गोख्रैथियाव सालायनायफोरखौबो चालान दाननानै जुरिमाना फोनांनाय जादों। चिरां जिल्लानि सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया सोलोंथाइ लानायाव रांखान्थि जेंनाजों भुगिनांनाय फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायनि बेलायाव हेफाजाब होनायनि असिलायै गिबि मन्थ्रि अनसुंथाइ बाख्रिनिफ्राय सफैनाय रांखौ फरायसाफोरनो रांखान्थिनि अनसुंथाइ गथायदों। बेजों लोगोसे बेरामजों नाख्रेबजानाय एबा लोमजानाय सुबुंफोरनि फाहामथाय होनायनि थाखायबो एमएलए जयन्त बसुमतारिया रांखान्थि अनसुंथाइखौ गथायदों। मख'थावना दि एमएलए जयन्त बसुमतारिया मिथिहोनाय बायदिब्ला चिरां जिल्लायाव गिबि मन्थ्रि अनसुंथाइ बाख्रिनिफ्राय सोलोंथाइनि थाखाय सा 499 फरायसाफोर आरो देहा फाहामथायनि थाखाय सा 215 सुबुंफोर गासै सा 714 सुबुंफोरनो रांखान्थि अनसुंथाइनि चेकखौ गथायनाय जादों होनना मिथिहोयो। बाक्सायाव फिन मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि। मख'थावना दि बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव दासान्दि भुटान हाजोनिफ्राय आदार नागिरनानै हाग्रानि मैदेर फालोआ सुबुं थाग्रा ओनसोलफोराव हाबफैनानै गोबां सुबुंनि सायाव गाग्लोबनाय आरो न' बां माइ माइरं आबाद बायदिनि सायाव उदखार खालामफैबाय थानाया बारानिफ्राय बारा जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा बिफाननि सिङाव थानाय 2 नं पलासि ब्रह्मपुर गामियाव मा 70निबो बांसिन मैदेर फालोआ हाबफैनानै गोबां सुबुंनि न' बां आबादफोरखौ खहा खालामलांदों होनना मिथिनो हानाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला मैदेर फालोआ हरनि 8 रिंगासो समाव पलासि ब्रह्मपुर गामिनि थेंगोना ब्रह्मनि उन्दुग्रा न'जों लोगोसे ओंखाम संग्रा न'खौ बोफाय बोसि खालामलांनायजों लोगोसे 20 मन माइ आरो बस्थानै माइरंखौ जाजोबना लेथेर फेथेर खालामलांदों होननानै मिथिनो हानाय जादों। बेनि अनगायैबो गामिनिनो दन्दि बर', मन्दु बर', राकेश बर' आरो गामिनि गोबां आबादारिफोरनि बेसर बायदि बायदि आबादफोरखौ खहा खालामलांजोबदों होननानै मिथिनो हानाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, लावखार ओंखाम जाहैनानै फैफिननाय समाव मटर साइकेलनि जाब्रबथायजों सासे बर' लाइमोननि जिउ खहा। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बेंटल दलहापारा बुरजरि दै सेराव मटर साइकेलनि जाब्रबथायजों सासे बर' लाइमोननि जिउ खहा जादों आरो सासे लाइमोननि आथिङा बायदों। मोनथिनो मोननायाव बिथांमोना लावखार ओंखाम जाहैनाय थावनियाव थांनानै फैफिननाय समावनो बे जाब्रबथाया जादों। गुबुन खौराङाव फैबावदो, चिरां जिल्लानि सिङाव थानाय मैयासो गोदानै बेखेवजानाय आइफवालि पिकनिक स्पटआव फावखुंग्रि अनसुमै बर'आ फैनानै जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिथाङा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालि पिकनिक स्पटआव फैनानै जायगाफोरखौ नायफैयो, बेरायफैयो, पिकनिक जाफैयो आरो गाहामैनो रंजालाङो बेनि थाखायबो फावखुंग्रि अनसुमै बर' बिथाङा बयखौबो खावलायहरो। गोजोन बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।